बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआर ओनसोलनि इयुननि जौगाखांनायखौ गोथौयै नोजोर होदों। बिथां प्रमद बर'नि गोख्रों नाजानाय आरो गोख्रों हाबाफारि मावनायाव बिटिआर ओनसोला सानफा एफा जौगाखांबोगासिनो दङ। बिथां प्रमद बर'नि फ्लेगशिप प्रग्रामफोरनि गेजेराव मोनसे बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों 7 बिजाथिफोरा एपीएससीआव उथ्रिसारनो हादोंमोन। बेबादिनो बिटिआर ओनसोलखौ जौगाखांहोनो सीएम प्रमद बर'आ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नोजोर होदों। दिनै तामुलपुरनि 2 नं दङारगावआव ट्राइबल एम्प'रियाम काप फुड कोर्टखौ बेखेवनानै होदों सीएम प्रमद बर'आ। सीएम प्रमद बर'आ बुंदों, एम्प'रियामा बिटिआरनि धोनि आरो बायदि रोखोमनि उनमोनथायनि मोनसे जिउगोनां दिन्थिफुंनाय आरो ओनसोलनि रोंग'थि गोनां आरिमुगिरिफोरजों बानायजानाय आखाइ शिल्प आरो आखाइ इसानफोरखौ जौगाहोनायाव गोनांथार बिफाव लागोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे इएम डक्टर धर्म नारायण दास आरो इएम सजल कुमार सिंहा, एमएलए जलेन दैमारी आरो एमसिएलए पवित्र कुमार बर'आ बाहागो लादोंमोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआर ओनसोलनि इयुननि जौगाखांनायखौ गोथौयै नोजोर होदों। बिथां प्रमद बर'नि गोख्रों नाजानाय आरो गोख्रों हाबाफारि मावनायाव बिटिआर ओनसोला सानफा एफा जौगाखांबोगासिनो दङ। बिथां प्रमद बर'नि फ्लेगशिप प्रग्रामफोरनि गेजेराव मोनसे बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों 7 बिजाथिफोरा एपीएससीआव उथ्रिसारनो हादोंमोन। बेबादिनो बिटिआर ओनसोलखौ जौगाखांहोनो सीएम प्रमद बर'आ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नोजोर होदों। दिनै तामुलपुरनि 2 नं दङारगावआव ट्राइबल एम्प'रियाम काप फुड कोर्टखौ बेखेवनानै होदों सीएम प्रमद बर'आ। सीएम प्रमद बर'आ बुंदों, एम्प'रियामा बिटिआरनि धोनि आरो बायदि रोखोमनि उनमोनथायनि मोनसे जिउगोनां दिन्थिफुंनाय आरो ओनसोलनि रोंग'थि गोनां आरिमुगिरिफोरजों बानायजानाय आखाइ शिल्प आरो आखाइ इसानफोरखौ जौगाहोनायाव गोनांथार बिफाव लागोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे इएम डक्टर धर्म नारायण दास आरो इएम सजल कुमार सिंहा, एमएलए जलेन दैमारी आरो एमसिएलए पवित्र कुमार बर'आ बाहागो लादोंमोन।